जाय बेसादखौ आङो सानफेराखैमोन बे बेसादा जानो थांगासिनो दङ माने आनएक्सपेक्टेडलि बे जागोन आरो नोंथांमोना निस्सय बेखौ नुनो मोनगोन नैबे फार्स्ट राउन्ड साननायनि उनावनो स्पेसियेलि आं 14 वार्ड कनस्टिटुयेन्सिनि बाथ्राखौ मोजाङै बुंनो हागोन मानोना बे 14आवहाय जोंनि दादगारि प्राइमारि हाथिसार प्राइमारि आरो देवस्रि प्राइमारियाव जोङो फ्राय लाथिख' जाबाय थायोमोन दा काउन्टिंखौ आं नुदों जाबायदि चेलेन्जिं थांदों बे मोननैयावथ' द्र' जानायनि अनगा जों लिडिंखौ लासिगोन आं बेखौ नुखाबाय थांनाय बाराव जों मोनानोमोन बावहाय देवस्रियावथ' जों जिर'मोन जुदि नोंथाङा 3-4,000आवहाय जिर' मोनोब्ला मा बेसे एडभान्स जायोमोन खाम्फाया देग्लायथ' नेक टु नेक फाइटिं जि जायगायावहाय बिथाङा जौ होयै होयै मानसिफोरखौ बुरखायदोंमोन बेसेबां बोसोर जौ होनानै बुरखायनो मानसिफोरखौ गतिके आं नोंथांमोनखौ नैबे फार्स्ट राउन्ड जोबनायनि उनावनो दाबो आं दा अलरेडि आं दंखायोमोन नालाय आं नुनो मोन्दों खोब एडभान्स जागासिनो दङ ओंखायनो आं नोंथांमोनखौ एडभान्स पार्टि जानो थाखाय साफ्रोमखौबो खावलायग्रोखाबाय दाथ' काउन्टिंसो जाबाय दं नालाय बिदिथ' हमनो हायाखै खिन्थु बाक्सुनि अजनखौ नायोब्ला जों आवगायनाया सियर आरो माबायदि आखा बायदि फैफिलि दिल्लीखौ दिनैनि रिजाल्टनि खेत्रआव जोङो 27 दाजाब मोननाया सियर जानानै फैगासिनो दङ नोंथांमोना बारा गोबाव नेनो नांला माने खोमासा नांजोबसिगोन इपिपिएलनि बम गावनाया आदसा नुनो मोनदों खामबाय नोंथांखौ जेनगोन बिथाङा रायजोफोरनिखौ गोसो फुस्लायनो थाखाय बुंखानांगोन काउन्टिंआव थाथों दसे फिट गोग्लैयाबानो फिट जायाबानो जाबाय आं एम्बुलेन्स दंना गैया बेखौसो नायगासिनो दङ अलरेडि जोङो दाखालि इलेक्सननि उनाव जोंहा मोनसे सिस्टेम दङ जों खोब साइन्टिफिक आरो सिस्टेमेटिकलि थाङो जोङो दाखालि साननायाव जोङो रग्ग 23,000 मोनखादों बेनिफ्राय माखासे ओरैबायदि माने साइलेन्ट भटारफोर दङ बेखौ नायोब्ला जोङो 26,700 थांनाया सियरखा ओमफ्राय जेसेबां कास्टिं जादों 39,000 सामथिं कास्टिं जादों बेखौ नायोब्ला बिथांनि भटआ 12 to 15,000नि गेजेराव नांथानो थासिगोन बिथाङा मानि थाखाय जेनगोन 15 बोसोर बिथाङा डिपुटि चिफ जाना दंमोन 15 बोसोर डिपुटि चिफ 2 बोसोर बिथाङा EM नङा होमबा बे 17 बोसोराव बिथाङा बिलासिता लाइफ माने गोमो गोथां गोजा कालारफुल लाइफ इन्जय खालामबोबाय मानसिया सहायनो हाया इसोराबो नायनानै थाबाय थानो हाया दिनै मानसिफ्रा बिथांनि बेफोरबायदि कालारफुल लाइफखौ जाय कालारफुल लाइफखौ माने इन्जय खालामनानै बिथाङा नोंथांखौ आंखौ जों साफ्रोमबो मानसिया बावगारदों बेफोरबायदियाव बोरै जौगानाय लाबोनो हानो थांनाय चिरां जिल्लायाव PCDR हिसाबैथ' जोङो मोनब्रै मोनदों नङा होमबा चिरां जिल्लानि बाथ्राखौ होनदां देग्लाय BPFआ मोनसे मोनदोंमोन दानिया BPFआ मोनसे मोननाया देग्लायथ' लाथिख' जाखाबाय 100% बे लाथिख' जानाया बेनिफ्राय चिराङावथ' 100% लाथिख' हयथ' माबायावहाय क'क्राझाराव मोनसे मोननो हागौ दाउट दङ जोंहा हयथ' मोनसे मोननो हागौ जों दाबो माने दाउट जाबाय थादों बेखौ आं नामखौ बुंलिया ओमफ्राय उदालगुरियाव मोनसे मोननो हागौ बाक्सायाव मोनथारोब्ला मोननै मोननो हागौ मोनब्रै मोनबानि बारा जाया बिसोरो BPFआ बिराद मोजां फिथाइ थाइजागोन आरो दासिमाव जोङो 27 सिटआव 100% देरहागासिनो दं आरो 27 प्लास जानो हागौ सरकाराव फैयोब्ला जोंहा गोबां मावनांगौ दङ दासिमबो रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय कृषकफोरनि थाखाय इरिगेसन बानायबावनांगौ दङ मेकानाइजेसननि प्रयजन दङ जोंनि जायगायाव आबादखौ बोरैहाय बांसिन खालामनो हागोन बेनि खामानि जोंहा मावनांगौ दङ हेल्थ सेक्टराव गोबांथार मावनांगौ दङ दासिमबो गामि लेभेलाव हेल्थनि सायाव जेरै नांगौ बेखौ मावफुंनो हायाखै गतिके बिनि सायाव मावनाय जागोन शिक्षानि सायाव मावनांगौ जोबोद दङ दासिमबो लिटारेसि रेटखौ 100% हायाब्लाबो 90+ सिम लांनो हानाय बे खामानिखौ जोंहा मावनांगौ दङ बेनिफ्राय हायार एजुकेसननि थाखाय आरोबाव मोजां इन्स्टिटिउसन एनभायरनमेन्ट बेस्ड इन्स्टिटिउसन टेक्न'लजि इन्स्टिटिउसन इत्यादि जोंहा लाबोनांगौ दङ गायसननांगौ दङ बिटिआर एकर्डखौ जोङो सरकार दाखांनायनि उनावहाय बबे क्लजनि सायाव जोंहा मा बुंनांगौ दङ बेफोरखौ मोजां रिसार्च खालामनानै
जोंनि अपिनियनखौ सरकारि भाबैनो जोङो सरकारनो होगोन। सारा बेसेबां डिफारेन्सआव देरहागोन डिफारेन्सखौ दायो नुसिगोन, खिन्थु आं आसा खालामदों 2000नि गेजेराव जोङो देरहागोन।